बाख्रियाव मा दोनो लारि लारि देखायनोसै आरोना नै मोसौ गारि दुरुं आवरुं होननानै आवगन मा गन उगाय सोरखि কি হয় তো টাইমত কিমান 100 আর এইটো বাহ সব 100 মজা লাগিব না So hello and welcome back to my YouTube channel. To logofer gibi-gibiयावनो बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ जों फिन खेबसेबाव बयखौबो फरायहरबाय लोगोफोर तो दिनैनि भिडिअआ लोगोफोर एसे मा होनो इन्टारेस्टिं जागोन आरोना बयबो माने मा होनो दैमु नोगोर जाजोबथारबाय मालाय तो जोंबो दिमाकुसि दैमु नोगोराव थांनो ओंखारबोबाय आरोना दिनैनि दिनाव तो भिडिअखौ नायलांबाय था आरोना ओमफ्राय जोङो न'निफ्राय गासिबो थांगोन आरोना गासिबो माने माखासे थाङा जों आदा बाजै आं ओमफ्राय जों आगै जमा थांगोन आरोना तो नै मनाबो लादों माबा माबि लाबोफानो तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअआव माबायदि आं देखायनो हायो नोंसोरनो देखायलांसै आरोना दिनै लोगोफोर तो फाइनालि लोगोफोर मोनफैनो हाबाय आरोना ओमफ्राय दुब्लि बारियावसो नालाय दुब्लि बारियाव नै बिथिं गारिया जोंना पार्क जाबाय नै बिथिं ओमफ्राय जोंजों लोगोसे आरो माखासे दंबावो मा होनो लदाबारिनि जोंहा बाजैमोननि बिमा बिफा दं आरोना ओमफ्राय बिबोनां दङ लोगोफोर तो जायो जमा बेरायनोसै नै गाइसमोन बिथिं गारिखौ पार्क खालामबाय बिसिना गारिया होरो ओमफ्राय नै बिथिं दं आरोना नै सिखारबाय माथो आसला Mohon, sekarang na? Udah mana asla? Sekarang ende. Sekarang mau mana? Itu mohon sekarang. Sekarang, tayo. Sang nanay tima. नैबिथिंजाय जोंहा बाजैनि बिफा दङ बिहाव ओमफ्राय नैबे बिखुनजो ओमफ्राय बिथिं नै बिबोनांफोर ओमफ्राय जोंहा आगै बिथिं बाजै जों जमा थाबायदों आरो दायो बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय एसे लांदां बेखिनियाव अमा राजा रेस्टुरेन्ट नै लोगोफोर नारें बाजै नैबे बाजै सिगाङावसो बारा जाग्राफोर गैया जायोमोन न दायो जाग्रा लोंग्रा बिराद एभेलेबल जायोसै होनो रोङामोन सिगाङाव एफा न रंजालि ओंखाम हटेल गबागबखो Geldang za, geldang जानानै थां नै साम' हटेल दं आरोना नै बेवहाय साम' ओमफ्राय नै बेखौ नाय आरोना बिराद इन्टारेस्टिं लिरदों बेवहाय गबागब हटेल दा बर' किटचेन गेलदां जानानै थां इन्टारेस्टिं आरोना Yes, Tongla College ni फंबाय लोगो मोनदों आरोना ओमफ्राय फंबायनि लोगोफोर दङ उनथिंजाय ओमफ्राय जों दा जमा बेरायनोसै आरोना दासो लोगो मोनब्रबदों बिथांखौ फंबाया जोंनि गामिनिनो ओंखायनो जमा बेरायनोसै आरोना ओमफ्राय जोंना माखासे न'निफ्राय फैनायफ्रा एसे सिगाङाव थांग्रोबाय आरोना आं बिजों भिडिअ बानायनो होननानै थालांबाय एसे लोगो मोननायखाय नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय नै बिथिं नै लामाया दै गोजा हाजो नै बेयावहाय भलन्टियार्स आगैमोन दङ बिथिं हाबमोना नामा ओरैजाय थांनांसिगोनबा आगैमोना जोंखौ हमथाबाय आरोना भलन्टियार्स आगैमोना ओमफ्राय जों नै बिथिं बारख्लायबोबाय लामाया उल्टा जायो नालाय एक्जिबिशन सिङाव हाबनोबो 30 टाका गाहाम 30 टाका टाकायानो गैया जोंनाव दा बोरै हाबगोन दा दुखु नै जोंना खबाइ जेखाइ सेनफोरा बारलियावनो लांनांसिगोन बेखौ
Bukai dah juntik madi barli mana. Korea zaman kan logofer दा मोनायाव हमनानै लांसै बेखौ बारलि सानांगोन ना टिकेटआ अबाव लाफानांगौब्रा नोङो गाइसमोन एग्जिबिशननि टिकेट लाबाय आरोना ओमफ्राय नैबे गोदान 20 टाका नटखौ आं दिनैसो मोनदों आरोना नैबे कइना 20 टाका आरोना गाइसमोन 30 रुपिसनि टिकेटजों बेसेबां गोबाव नायनो मोनगोन माने सब थाबाय था आरो बिनिफ्राय ओंखारखाला लोगोफोर दिनै बावले बेयावनो थाबाय थागोन सिगावनो ओमफ्राय नै हाबलांसै दायो नैबे फंबाया दानाबाबो जासिगोन आरोना बिनिया मा होनो कलेजनिफ्राय स्पिड नालाय बिसोरना फ्रि ओमफ्राय दा आङो सिंगोल दानबाय आरोना सिङाव हाबबोबाय आरोना दा मा नुयोसै देखायलांबाय थानोसै नोंसोरनो 30 टाका लस थांनाय बायदि मोनगालायदों 30 टाका थांबाय आरोना सिङाव मा नुनो मोनो देखायलांबाय थानोसै आरोना नोंसोरो नायलांबायल' थादो नैबेयाव वाटार स्प्रे बर'नि मा होनोमोनलाय र' इथिंनिफ्राय मोजां नुगोन इथिंनिफ्राय देखायनि नै बेयाव लोगोफोर वाटार फ्लावार बानायना दोनदों आरोना वाटार फ्लावार बेयाव ओरै स्प्रे जाबाय थायो आरोना सिंनिफ्राय अबेनिफ्राय फैदों आदाया अबेनि आदाया आदसा साइज नुदों माथो बेसेबां गंसेयावलाय 500 आदसा जेनेबा दामग्रा देग्राफोरखौ माने अननानै र' इथिं गिदिंना फैग्रोनि दा नायगोन बिराद नै बिथिंजाय गस्ला गस्लि ड्रेस द्रुस दं आरोना जेराव थाङो सिख्लाफोरनिखौसो ड्रेसखौ बांसिन नुयोलां बर'फोरनिखौ नुस्राया बर'सि माने सेंग्राफोरनिखौ नुवा आरोना लोगोफोर फैनो जोंनि गोदो गोदायनि बर'हा मा न' थायोमोन मा आगजु थायोमोन बेफोरखौ दा नुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर नै बिथिंजाय दङ नै बे मोनसेया जोंनिमोन नै नुजेनांबाय गय दंफां लारि नै बे आरोना गेटआ नै बेबायदि जायोमोन आरोना लोगोफोर नायदो लामानि सेर गाइसमोन बिबार बागान थायो नायदो जोंहा न' बिराद आलासि दं माथोलै दिनै फार्स्टआवनो नै बिथिं गलि मोसौ गलि आरोना लोगोफोरनि हाबलांनो हाबलायनो नागिरा माथो नै बबे बे जाबाय मोसौ गलि दायो जों हाबलांसै बिथिं मा न' नुनो मोनो फैदो खिथु आंनि खोलाहा इसानसालि दं आरोना बिथिंजाय बेवहाय इसान दङ दा मानसिफोरा बहुत दङ गथ'फोर सात्रफोर दङ नायदों आरोना इसानखौ ओमफ्राय नै बिथिं गिदिंसै दायो सोनाबहा नैबे मा न' इसिं न' नैबे लोगोफोर सोनाबहा बिथिंजाय दङ सौरा न' लोगोफोर सौरा न'आ नै बेवहाय उन्दुग्रा माबा माबि दं आरोना मानसि उन्दुग्रा दङ बेयावहाय लोगोफोर नै गाइसमोन उन्दुथ'नो हागोन आरोना दायो दसेनि थाखाय लोगोफोर दाफोरथ' बेफोरबायदि न'फोरखौ बारा नुनो मोनला मा होनो दानियाथ' इटा पाका बेफोरबायदि बांसिन जायोसै नालाय फ्रायानो थ' नैबेयावहाय नै औवाजोंनो बानायो आरोना ओमफ्राय बे गोजौआवहाय थुरि होयो गाइसमोन नै बेफोरबायदि जायोमोन आरो गोदोनि न'फ्रा ओमफ्राय बेयावनो नै दसे रेस्ट लाबाय आरोना जोङो बर' न'खरावनो दंखायो सौरा न'आव दङ सिङाव हाबना उन्दुना दं नैबे ओंखाम संग्रा लोगोफोर सिङाव र' देखायनि मा दंमारथारो अखं होननानै बुङो आरोना
जानथा मुरा खामफ्लाय जग नै मा दङ दैहु ओमफ्राय सिङावबो एक्सप्लोर खालामनि नै खफ्रा लोगोफोर खफ्रायाबा मा नै इसिं नै बेयावसो संनाय खावनाया जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै सिंथिं संनायबो देखायगासिनो दं बेयाव संदोंबो आरोना नै ओमफ्राय जों हाबथ'लायला ओंखारबोफिनसै इमान मानसि नैबेयावहाय बाथौ दङ ओमफ्राय नैबे बाख्रियावबो गोबां बुस्थु थायो आरोना देखायनोसै दायो मा मा दङ बाख्रियाव जोंनि बर'फोरा बाख्रियाव मा मा दोनो लारि लारि देखायनोसै आरोना नै मोसौ गारिनि साखा दङ बेयाव सान्द्रि संग्राय सेन जेखाइ खबाइ फल' मैगं खादा गांजेमा खुप्रि नै लाव फिथाइ बोराय दङ खबाइ दङ बे मा बुस्थु दुरुं आवरुं होननानै आवरुं ओमफ्राय नै नारेंखल बिगुरनि माबा सुगुन्दै माबा माबि आरोना खला होग्रा ओमफ्राय बैथिं नैबे बुस्थुआ मामोनलाय माइज्लि दोनग्रा माइ दोनग्रा माइज्लि नामा नैबेखौ मा होनोमोनलाय गन मा गन उगाय सोरखि ओमफ्राय नैबे मोनसेयालाय मुस्रा साग्रा गन उगाय नुबाय उगाय सोरखि माइ दङ ना ओमफ्राय नै खाम सिफुं आरो दामग्रा जाबस्रिं ना मा होनोलै दं आरोना दामग्रानि माखासे बुस्थुफोर बेयाव गैजोबा स' जों गिदिंफिनसै आरोना ओरैजाय ओमफ्राय नैबेयाव बाथौ दङ इथिंजाय लोगोफोर बेयाव नै खुलुमदों आरोना नै बेयावहाय लोगोफोर दिंखि दं आरोना खोलाहानि न'आव ओमफ्राय नै बेयाव एम्फौ फिसिनाय गाइसमोन आं दासो नुसनदों नै हमनानै देखायनो र' भिडिअ ini mama kan Pak? Hah? Mamalay ko man ulit. Ma. Nih guys men. Wow. Nih. Nongko. Akhirnya mati kum bidangnya. Tenor finsiar na logofer ni gono inoba gemagan bi ओमफ्राय लोगोफोर मैगं बारि आरोना बिथिंजाय नै खोलाहानि दुब्लियाव नै बिथिं फुख्रिफोर दङ ना फिसिग्रा हांसोबो दंबावोसो ओइथिं फान्थाव फानलु गायदों ओइनि फुख्रियाव ना दङ दांलै नायनांगोन दा जोङो लोगोफोर बर'नि न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना गोदो गोदायनि जुगनिफ्राय बाहेरायाव फैफिनलायबाय आरोना जों दानि मडार्न जुगाव फैफिनलायबाय गोदो गोदायनि न'आवसो थाबोबाय ओमफ्राय दायो नै बिथिंजाय मा मा नुनो मोनसै देखायलांसैलाय सोम माथो जुमाया কি হয় তো সাইমত ওয়াও কিমান 100 আর এটো ওয়াও সব 100 মজা লাগিব না নেই মামা দো নাতুর খাंख्राय एम्फौ सावनाय
लांसै नामा मोनसे नैबेखौ बथलनिखौ लोंनानै नि बहानिफ्रायबा फानफैदों आरोना सोंनांगौमोन কি হয় এইটো চাইমদ কিমান টকা বটলত 100 এইটো আৰু বগাটো সব 100 আৰু এইটো ফিশ ক্ৰেবস ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে মাজুলী মাজুলীनिफ्राय फैदों आरोना बिसोरो गाइसमोन दा जों सोंलांगोनल' आरोखि बायनो नै आरो बिथिं কি আছে वाव पर्क ক্ৰেব কৰিলে আমি খাবই লাগিব আৰু পইচা লাগিব আমাৰ কিমান টকা এটা 100 সব 100 ক'ৰ পৰা আহিছে মাজুলী সব মাজুলী साइमो रिया सर नायनानै खुदै गलाबायनाङा दे नै बेखौ कारा नुथारदों नै कारा किमान टका 100 आंपं 100 सा बेफोरना दाम होनो सोलोंलै क्या फल है ये कौन सा फल है हां रामफल अपना गैसर काम करिबो गैस आज ही देखा पाइछु इटु 12 বছৰত মোৰ এটা গছ এটাই পাবা এটো গুটি গুটি কি আছে ইয়াতে তো গছৰে গুটি হ্যাঁ তাৰে গুটি এই মেবা গুটি গুটি দো রামফল না লৈ যা ভাল বস্তু এটা পিছত কিমান 5 টাকা ওকে আৰু এটো কি হ্যাঁ এটা কি বস্তু এটা রামফল ভাই রামফল এটো আপোনাৰ গ্যাসৰ কাৰণে খায় গ্যাস লিভাৰ পেট্রোবি डेन्जार बुस्थु आरो कि नांथला जोङो दायो सोंबायल' आरोना जा जेबो सुबिदा गैथ'आ सुबिदा जाथाखै लन्डन ब्रिज ना नै बिथिंजाय मा दङ नायलायनोसै आरोना नै बिथिं लन्डन ब्रिजआव गाखोनानै दा हरावसो मोजां फट' लानोसैलां बेयाव नैबेयाव लाइट साइट दङ ना बरिया नुगोन दा सान नालाय नङाबा ओरै लागौमोन आरो ना फट' लानो हाया दा टिकट लगता है कितना टिकट मांगता है हम तो गरीब है रे कैसे जाएगा बेयाव एग्रिकालचारनि माबा माबि दिन्थिफुंनायफोर प्रडाक्टफोर बेफोरो दङ आरोना लोगोफोर बारा बुरजा गाखोजायाना मुगा जाली हाउस मुगा माबाग्रा ये नै खुन्दुं बानायग्रा आरोना लोगोफोर नै बे मुगा माबा दं इयाव स्टेप दङ नै स्टेपनिफ्राय खुन्दुं बानायो आरो इयाव ओमफ्राय बै नै एम्फौआ थाइजौ बिलाइयाव दंबावोसो फिथोबा नै बिथिंजाय लोगोफोर जोंनि बर'नि गेदेमा सुबुंफोरनि स्टेचु साजायनानै दोनदों आरोना लारि लारि बेयाव नामबो लिरजोबखादों सोर सोरनि स्टेचु बानायनाय जादों थ' नैबेहाय 64थि बोसोराव जथुमा लिरनाय दं नैबेयाव खांख्राइ नै बिराद मानसिया फट' लादों आरोना बे खांख्राइया मा होननानै
ओरैबायदि मानसिफोरा फट' लागासिनो बेवहाय बहुत गिदिर आरो खांख्राया जायान्ट क्रेब होननायसो फट' लाना होग्रा गैया नालाय ओमफ्राय बिदिनो ओरै भिडिअ लालाबायबाय आरो ना ओमफ्राय सिगांथिं मा दङ नैबे लोगोफोर एन्ट्रेन्स गेट मोजां नुवा सान्दुंआ ओरै उल्टा ओरैबायदि बुरजा मोसाग्राफोर फैबाय आरो ना नै बाजैनि बिब'मोन लोगो मोनदों आरो ना नै भकतपारानि हा जोङो गोबाव जाबाय माबासो जादों मोनफैनाया 12:30 जादों आरो दा एकटा नायजोब्बाय बहुद ओमफ्राय नै बिथिं बैनायमोन दं बिनि इउटुब चेनेलखौ लाइक खालामना हो साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो दे थेंक इउ होमबा आं इसे थांनि बेरायबाय था थाथ'दे Nih men, pendel nih get, ini boros saito sobani. Nih mulai, foto lada. Oh, pas. आनद्राय फिननोसै आरो ना थ' मोनानि प्रग्रामखौथ' देखायनो हानाय नंला दायो मा होनो जोंना बाबुआ बिराद डिस्टार्ब खालामो आरो ना नङाबाथ' थाबावनो हागौमोन थ' बाबुनो नैबे मोनसे बेलुन लानो आरो ना ओमफ्राय बिथिं आरो नै बिमानैजों गारि बायबाय
बेखिनियानोसै आरोना दिनैनि ब्लगा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन थ' दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो कमेन्टआव लिरहर लोगोफोर थ' बाय बाय